बोसोरबा जाबाय नोंथांनि एमपि जानाया बोसोरबा जानोसै गंबैसे गामि अना बर' गामि बिटिसि निफ्राय दानख'खो बेसेबां अना बर'फोरखौ रैखाथि होनो हाखो मिसा खोथा दिनै बिथांमोना बे बाथ्राखौ लानानै राजनिति खालामदों एमपि देरहाबावनायनि खायदा खालामदों बेखायनो जों बिथांमोननि फर्मुलायाव गोजावनायाव गैया नार्भास जानायाव गैया रागा जोंफानायाव गैया गुसु मेलेमजों जों भारत सरकारखौ खावलायदों नाय नोंथांमोन बर'फोरनि थाखाय हेंथाया सोर आरो बे हेंथा खालामजाग्रा बर'फोरखौ रैखाथि खालामनायनि मोनसेल' फर्मुलाया बेखायनो आलादा रायजो बड'लेण्ड होननानै जों भारत सरकारखौ बुंदों बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों ज' सोमावसारलांगोन हाबाफारियाव जों बाहागो लानांगोन राजबंशीफोरनि खोथाखौ दाखालिनि सावरायनायाव जोंनि दैदेनगिरिफोरावसो उल्था सोंदोंनो नोंथांमोन जोंथ' बिसोरनो एसटि होनो हाला दा मा खालामनांगौ बिसोरखौलाय राजनाथ सिंहआ जोंनि दैदेनगिरिफोरावसो उल्था सोंदोंनो होनबा जोंनिया बुंदोंनो बे मा खालामा बेथ' नोंथांमोननिसो खोथा खिन्थु जोंनिफ्राय जों बुंगोन बिथांमोना बङाइगावथिं एसे मेजरिटि बङाइगाव डिस्ट्रिक्टआव बिथिंजाय काउन्सिलफोर नोंथांमोना होनो हायो होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रासो बुंदोंनो बेखायनो बिथांमोना जोंनि जेसेबांखि हेंथा खालामा भारत सरकारा दिनै ओरैबायदि रेडि जानानै दं जेसेबांखि गारि सावा जेसेबांखि मानसि सावथारा जेसेबांखि आसाम बन्द होआ जेसेबांखि मास गेदारिं खालामा जेसेबांखि होबथाया भारत सरकारनि आथिं फारसेया बड'लेण्डआव हाबबाय आरो जेंनाया सानसे जोबगोन जा फोथायनाय दङ बेनिखायनो नोंथांमोन आङो बे जेंनाखौ बेखिनियावनो बुंबाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो बुङो बर' थुनलाइ आफादनियाबो बुङो एबसुनियाबो बुङो आबोदनियाबो बुङो ट्राइबेल संघनियाबो बुङो बर' समाजनियाबो बुङो धोरोमनियाबो बुङो गुबुन दैदेनगिरिफ्रा बुङो बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनांगौ खालाममारनांगौ खुगाजों बुंनानै खामानि मावनानै जों बुंदों खुगाजों बुंनानै बर' हारिया गेरेमसा हारि जाया खामानि मावनांगौ बेखायनो जोंनि डेलिगेटआव जोंनि थान्दै जथुमाव जों सावरायदों थांखि लादों बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालाममारनांगौबा खामानि मावनायनि सम जाबाय 24 घन्टायाव 18 घन्टा खामानि मावनायनि सम जाबाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदीआ बुंनाय बायदिनो आईएएस अफिसारफोरखौ बुंनाय बायदि नोंथांमोना 12 घन्टा खामानि मावोबा आङो 13 घन्टा खामानि मावगोन नोंथांमोना 14 घन्टा खामानि मावोबा आङो 15 घन्टा खामानि मावगोन बेखायनो बर' माहारिखौ गेरेमसा हारि खालामनोब्ला दिनै खामानि मावनानैसो गेरेमसा हारि खालामनो हागोन बेखायनो जों माखासे हाबाफारि लादों मिशन फोसावदों आरो बे मिशनखौ जों नाम दोनदों बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज आरो बे मिशननि हाबाफारिया जाबाय मोनसे आनसलिकआ बोसोरसेयाव 1000टा हाबाफारि लानांगौ बोसोरसेयाव फरायसाफोरजों बिमा बिफाफोरजों फोरोंगिरिफोरजों सानसुमैफोरजों गावबुराफोरजों क्लाबजों सेल्फ हेल्प ग्रुपजों आइजोफोरजों बिजनेसमेनफोरजों इन्टेलेक्चुयेलफोरजों आलादा हाबाफारि लानानै बर' हारिनि जेंना सुस्रांनायनि हाबा मावनांगौ होननानै जों बिथोन होदों आरो बेनिखा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथिफोरा दिनै बे गुबुन हाबाफारिखौ दिनै लागासिनो दङ मानोना आङो नोंथांमोनखौ खावलायनो नागिरदों बिद्यासागर नार्जारिनि गांसे बिजाबखौ नोंथांमोना नाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिउ आरो सानस्रि बे बिजाबाव नायबा नुगोन मेगनजों मोदै गगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला केन्सार बेमार जाबायमोन बिथांनि बेमारखौ फाहामनो थाखाय आमेरिकायाव लांनायनि थिग जाबायमोन गासिबो थिग जाखाजोब्बायमोन खाफाल हावरिया बर'फ्रा बे समावनो भारत सरकारा 5थि खेबनि थाखाय बड'लेण्ड जेंनाखौ लानानै सावरायनो दिल्लीयाव लेंहरदों आरो दिल्लीयाव लेंहरनाय लोगो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ लोमजानाय देहाखौ लानानै आरो आमेरिकायाव बेमार फाहामजानो थांनायनि
थारिखखौ दानफिननानै बिथाङा सावरायनायाव बाहागो लादों आरो सावरायनायाव बाहागो लानायनि उनाव बिथांखौ मुम्बाइनि हस्पिटालाव थिसनफिनबाय आरो बेयावनो जों बयखौबो सोगाबनानै बिथाङा रुंसारि जालांदों। रुंसारि जानायनि सिगां बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै गाबै गाबै बुंलांदों, आंनि जोबथा लुबैनाय बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनाय फैथारनांगौ आरो बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै गायसनथारनांगोन। बियो आंनि जोबथा लुबैनाय, बियो आंनि लास्ट उइश गावनि लोगोफोरनि सिगाङाव बुंलांदों आरो बिथाङा जोंखौ सोगाबनाय रुंसारि जालांदों। दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादा, प्रमद बर' दैदेननाय दुलाराय बर' फरायसा आफादा बै बेमारिफोरनि बिसिनायाव उन्दुनानै गाबै गाबै बुंलांनाय बड'फानि बाथ्राखौ लानानैसो दिनै बर' माहारिखौ गेरेमसा खालामनो थाखाय जों हाबाफारि रनसायदों। गुबुन जेबो हाबाफारि लायाखै, आलादा जेबो हाबाफारि लायाखै। बड'लेण्डनि जेंना आद्रा, गेरेमसा बर' माहारि दानाया आद्रा। बे आद्रा हाबाफारिखौ आबुं खालामनोसो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारि लादों। बेखायनो जोंनि डेलिगेटआव सावरायनाय, जोंनि गिदिंनानै मोननाय गिबिसिन बर' हारिनि जेंनायानो जाबाय सोलोंथाइनि जेंना आरो बे जेंनाखौ फोसाबनानै जौगाहोनो हायोब्लासो बर' हारिखौ गेरेमसा हारि खालामनो हागोन। मानोना दिनै मानसिफ्रा आमेरिकानि बाथ्रा रायलायो। मानो रायलायो? आमेरिकाया जोबोद जौगानाय, बेनिखायनो जौगानाय। आमेरिकाया 100% लेखा गोरों। दिनै जापाननि बाथ्रा रायलायो, बेनिखायनो रायलायो। जापाना जोबोद जौगानाय, बेखायनो जौगानाय। जापानाव 100% लेखा गोरों। दिनै बांलादेशखौ रायलाया, बेखायनो रायलाया। बांलादेशआ गोग्लैसोनाय, बेखायनो गोग्लैसोनाय। जापानाव बांलादेशआव 30% लेखा रोङो, 30% लेखा रोङो। बर' हारिया दिनै गोग्लैसोनाय, बेखायनो गोग्लैसोनाय। बर' हारिया 40% लिरनो फरायनो रोङो। बेखायनो बर' हारिनि सोलोंथाइखौ जौगाहोनो हायाबा बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाया जाफुंसारा। दिनै टिटि बसुमतारी बिनानावखौ जों मानो बरायदों? गोबां एसिएस जोंनियाव ओंखार, गोबां आइएस जोंनियाव ओंखार, गोबां आइपिएस जोंनियाव ओंखार, गोबां एसिएस जोंनियाव ओंखार। मानो टिटि बसुमतारील' थाउजेन्डस टिटि बसुमतारी जोनोम जा, बेनो जोंनि फरायनायनि गुबै थांखि। आरो बेखायनो जों सोलोंथाइनि सायाव खामानि मावनो, गोब्राबनिफ्राय गोब्राब खामानि मावनो समाज जोंखौ दिनै आखाइ थाइख'नानै लेंहरबाय। मानो? देग्लाय 2018 गुवाहाटी कटन कलेजनि काट-अफ मार्क मेट्रिकआव एडमिशन लानोब्ला ट्राइबेलफोरनि थाखाय 75% सिमा खानानै होदों आरो जेनेरेल छात्रफोरनि थाखाय 83% सिमा खानानै होदों। नाथाय जोंनि बर' गथ'फ्रा साबैसे 75% मोनदों? साबैसे फार्स्ट डिभिजन मोनदों? साबैसे सेकेन्ड डिभिजन मोनदों? साबैसे पास जादों? जोंनियाव हिसाब दं। बेखायनो जों गिनो गोनां जादों। बोसोरनै आगोल जोंनि चिरां जिल्लानि बासुगाव टाउनाव बर' मिडियामनि प्राइभेट स्कुल गंसेनिफ्राय 13 जन फार्स्ट डिभिजन मोनदों। पद्मिनी बसुमतारीया हाइस्ट नाम्बार लादों, 80% मोनबा लेखा। फिफाया फर्म साबमिट खालामदों साइन्स फोरोंनो कटन कलेजाव। लिस्टआ ओंखारदों, वेटिं लिस्टआव एडमिशन लानो थांदों फिफाया। एडमिशन मोनाखै, कटन कलेजनिफ्राय गिदिंनानै फैफिननो गोनां जादों। 80% मोनबा लेखा गुवाहाटीयाव साइन्सआव एडमिशन मोनाखै। होनबा जोंनि फंबायमोना मा खालामनो? जोंनि बिनानावमोना मा खालामनो? जोंनि थाखाय दिनै साननो गोनां। भारतआव 29टा रायजो दं, भारतआव 6टा इउनियन टेरिटरि दं। 29टा रायजोनि गेजेराव 6टा इउनियन टेरिटरिनि गेजेराव केरेलायानो हाइस्ट लेखा गोरों। दिनै केरेलानि सासे लेखा गोरों मानसिया आमेरिकानि सासे स्टुडेन्टखौ मेथ्स अंक फोरोंनायनि टिउसन फोरोंदों इन्टारनेटजों। आमेरिका बुहुमनि जौगासारसिनाय हादोर,
बे हादोरनि छात्रआ केरेलानि सासे स्टुडेन्टखौसो टिउसन लायो अंकनि टिउसन दिनै केरेलानिफ्राय गोबां गुबुन हादोराव साख्रि मावहैबाय बेखायनो एबसुनि सिम्बला दाहाल थुंग्रि बर' थुनलाइ आफादनि सिम्बला डिमापुरनि बायखोन्दा नेरसोन आबुतनि सिम्बला सान गोरलै केरेलानि सिम्बला मोख्रा मासेया गय दखानाव जिरायनानै पेपार फरायनाय मा बुंनो नागिरदों बेजोंलाय मा बुंनो नागिरदों बेजों केरेलाया बुंदों केरेलायाव मानसिफ्रा 93 पॉइंट सामथिं लेखा रोंबाय 100 जेराव 93%नि बारा लेखा गोरों जाबाय मानसिफ्रा लेखा फरायनांगौ गैला बेखायनो मोखानो लेखा फरायनो जागायबाय जोंनिया नायदो रायजोफोर नोंथांमोननि पर्बत जरानि गामिफोरखौ नाय गावबुरा नोंथाङा हिसाब हो प्रेसिडेन्ट नोंथाङा हिसाब हो क्लाबा हिसाब हो साबेसे मेट्रिक पास दं गामियाव साबेसे इन्जिनियार दं ओनसोलाव साबेसे एमए पास दं ओनसोलाव साननो हाजोबो केरेलायाव नाथाय मोखानो लेखा फोरोंबाय जों मा जागोन 20 लाख बर'फोर दं दा गोदो आन्दोलनाव 40 लाख दोनदोंमोन 20 लाख बर'फोरनि गेजेराव दायो 7 आइएएस अफिसार दंसो बेखायनो बे लांदांखौ सुफुंनांगौआ कृति बिनानावमोननि बिबान एमए फार्स्ट क्लास जानाय बिनानावमोननि बिबान गोरों फंबाय बिनानावमोननि बिबान भास्कर मुसाहारिया रिटायार जाबाय दाख्लै दा हेमन्त नार्जारि नायल' जाल' 7 आइएएस अफिसार दंसै 20 लाख बर'फोरनि गेजेराव होनबा बे लांदांखौ सोर सुफुंनो बे लांदांखौ सोर सुफुंनो नाथाय जोंनि दैदेनगिरिफ्रा माइकआव बुंगासिनो दङ बर' माहारिखौ मास्टार रेस खालामनांगौ सिङाव हाबनानै नायदो 7 आइएएस अफिसार बेसेबां साननो गोनां बेनिखायनो नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों बड'लेण्ड मोननो जेसेबां सोमावसारनो बेसेबांनो सोलोंथाइ जौगानायनि रिभलिउसन फैनांगौ बर'फोरनि गेजेराव जांख्रिखांनाय फैनांगौ लेखा फरायनायनि जांख्रिखांनाय लेखा फोरोंनायनि जांख्रिखांनाय उन्दै गथ'फोरखौ जोथोन लानायनि जांख्रिखांनाय होनबासो जोंनि गेजेराव गोबां लेखा गोरों बांगोन जोङो गेरेमसा बर' हारि जानो खाबु मोनगोन दिनै आसामाव नाय बबे कलेज दं बबे हायार सेकेन्डारि दं बबे जुनियर कलेज दं बबे साइन्स कलेज दं जेराव साइन्सआव सेकेन्ड डिभिजनखौ एडमिशन होयो जेरावबो साइन्सनि स्टुडेन्टफोरनि थाखाय सेकेन्ड डिभिजना एडमिशन गैला गासैबो फार्स्ट डिभिजन दानबा जोंनि गथ'फ्रा डक्टर जानाङा नामा डक्टर जानोबा साइन्स फरायनांगोन जोंनि गथ'फ्रा इन्जिनियार जानाङा नामा जानांगोनबा साइन्स फरायनांगोन जोंनि गथ'फ्रा आईआईटिनि छात्र जानाङा नामा जानांगोनबा साइन्स फरायनांगोन जोंनि गथ'फ्रा साइन्टिस्ट जानाङा नामा जानांगोनबा साइन्स फरायनांगोन नाथाय नोंनि मेट्रिकनि पारसेन्टआ सेकेन्ड डिभिजन नों साइन्स कलेजाव एडमिशन मोना होनबा मा खालामनो बेखायनो जों बुंदों 90%, 95%, 80%, 85%, 70% ला फार्स्ट डिभिजन खालाम सेकेन्ड डिभिजन खालामनो नाङा जों बुंदों क्वालिटी एडुकेशन बेखायनो जों बुंदों बे माइकआव फैनानै ओरैनो गिदिर गारामा देख्लायनाय लेक्सार होनो जों फैयाखै जों बुंदों गुन गोनां सोलोंथाइ लानायनि सम जाबाय मानो साइन्स फरायनो थाखाय फार्स्ट डिभिजननि गोनां बेखायनो रायजो राजा नोंथांमोन फरायसा फंबाय बिनानावमोन मिथिनानै लानायनि गोनां साइन्स फरायनायनि थांखि दंबा आईआईटी फरायनायनि थांखि दंबा डक्टर इन्जिनियार जानायनि थांखि दंबा फार्स्ट डिभिजन खालाम साइन्स फराय नङाबा दिनै जेबो लामा गैया दुलाराय भारतआव दा 130 कौटि मानसि दं बुहुमनि गेजेराव सेकेन्ड नाथाय सेंग्रा सिख्लाफ्रा बुहुमनि गेजेराव बांसिन दं 65% लाइमोनफोर भारतनि सुबुं अनजिमानि गेजेराव आब्दुल कालामा थैनानै थांबाय आब्दुल कालामा बुंदों
65% लाइमोनफोरखौ मानसि बानायनो हायोबा सुबुं सम्पद खालामनो हायोबा फैगौ 2020 नि गेजेरावनो भारतआ बुहुमनि गेजेराव जौगासार हादोर जागोन। बे बाथ्राखौ बराक ओबामाया बुंदों। आमेरिकानि बै समनि हादोरगिरि बराक ओबामाया बुंदों आमेरिकाखौ फेजेननो थाखाय एसिया हादोरमानिफ्राय मोननै हादोर फैगासिनो दङ। बराक ओबामा बुंनाय बाथ्रा बे एसिया हादोरमानि मोननै हादोरा जाबाय चाइना आरो भारत। बेखायनो बे 65% लाइमोनफोरखौ साफ्रोमखौबो सुबुं सम्पद खालामनो आब्दुल कालामआ दुलाराय भारतनि स्कुल गिदिंदों। दुलाराय छात्रफोरखौ लोगो हमदों। दुलाराय फोरोंगिरिफोरखौ लोगो हमदों। दुलाराय इडुकेसननि सायाव खामानि मावग्राफोरखौ लोगो हमदों। आसामनि तेजपुराव फैदों। आसामनि गुवाहाटी इउनिभारसिटियाव फैदों। आसामनि सिलचर इउनिभारसिटियाव फैदों। आसामनि गुबुन गुबुन स्कुलफोराव फैदों। फैनानै सोंदों तेजपुरनि मोनसे स्कुलाव सोंदों फरायसाफोरनाव गावनि स्पिच जोबनायनि उनाव फंबायमोन बिनानावमोन फरायसा लोगोफोर जोंनि तामिलनाडुआव अखा हाया खरां राजस्थानाव बाराबारि खरां नाथाय आसामाव ब्रह्मपुत्रनि दैया आग्लायनानै दैबाना जायो। बे आग्लायनाय दैखौ राजस्थानाव लांनो हागोन ना हाया? बे आग्लायनाय दैखौ तामिलनाडुआव लांनो हागोन ना हाया? उनाव जिरायनाय सासे फरायसाया दुफं सिखारनानै बुंदों सार हायो होननानै। आब्दुल कालामआ सोंफिनदों दे होनबा नों बोरै हागोन बुंलाय? होनबा गथ'आ बुंबाय सार भारतआ गिबियावनो टेक्न'लजियाव जौगाग्रोनांगौ। टेक्न'लजियाव जौगानायनि उनाव ब्रह्मपुत्रनि सेराव गंसे मेसिन लगायगोन आरो बे मेसिना ब्रह्मपुत्रनि दैखौ बोखोगोन आरो ब्रह्मपुत्रनिफ्राय राजस्थानसिम जाम्फै बानायगोन केनेल बानायगोन आरो दैया राजस्थानाव गोग्लैहैगोन होनबानो हागोन। आब्दुल कालामआ बुंबाय I appreciate your answer। आं नोंनि एन्सारखौ गनायबाय आरो जोबोद आखाइ खबबाय। अन्ध्र प्रदेशनि मोनसे स्कुलाव थांबावबाय फरायसाफोरनि सिगाङाव लेक्सार होखांनायनि उनाव कुइसन खालामबाय What is your ambition? नोंसिनि लुबैनाया मा? नोंसिनि हास्थायनाया मा? बे सासे हिनजावसा हायार सेकेन्डारिनि स्टुडेन्ट दुफं सिखारनानै बुंबाय सार I want to live in a developed India। That is my ambition। आब्दुल कालामआ बुंबाय नोंनि एम्बिशना थांखिया जुदि जौगासार भारत हादराव थांनानै थानायब्ला नों लेखा गोरों जादो आरो भारतखौ नों दैदेनदो होनबानो भारतआ जौगासार जागोन आरो नों लुबैनाय बायदि जौगासार भारतआव थांनानै थानो हागोन। बेनिखायनो फंबायमोन बिनानावमोन फैगौ 2020 नि जौगासार भारत हादराव जाय हारिया लेखा रोङा जाय फरायसाया लेखा रोङा जायनि हारियाव लेखा गोरों गैया बियो लेबार खामलानि अनगा जेबो जानो हानाय नङा। बेखायनो बर' हारिनि गेजेराव लेखा फरायनायनि आन्दोलन फैनांगौ। लेखा सोलोंनायनि आन्दोलन नङाबा जोंनि थाखाय दिनै गिख्रंथाव। भारतआव दिनै 22टा IIT सेन्टार दं। 22टा IIT सेन्टार। नम्बर 1 पोजिशन चेन्नाई IIT। नम्बर 2 को आं गोसोआव गैया। नम्बर 3 वेस्ट बेंगल खड़गपुर। बे IIT नि फार्स्ट क्लास छात्रफ्रा दिनै 1 कोटी 2 कोटी 10 कोटी 100 कोटी बेतन लानानै गुगुलाव टाटायाव रिलायन्सआव साहारायाव एयारटेलाव बुहुमनि गिदिर कम्पानियाव माइक्रसफ्टआव साख्रि मावबाय बुहुमाव साख्रि मावहैबाय। IIT नि छात्र जानो थियारि नंगौ ना नङा? IIT नि छात्र जानो थियारि नंगौ ना नङा? साइन्स फरायनांगौ PUC पास खालामनांगौ FTRT उनावनो JEE एन्ट्रेन्स होनांगौ जॉइंट एन्ट्रेन्स एग्जाम पास जाबायबा IIT आव मोनगोन। रेंकआ गाहायावब्ला NIH आव मोनगोन। रेंकआ गाहायाव बावबा
IITआव मोनगोन होनबा इन्जिनियार जागोन 1 crore बेथन मोनगोन रेडि दङना गैया बेनि थाखाय साइन्स फरायनो थियारि जा साइन्स फरायनो थियारिब्ला मेट्रिकआ फार्स्ट डिभिजन खालाम नङाबा जेबो जाया बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बुंदों गुन गोनां क्वालिटि बे समनि खावलायना गुबुन मोनसे जों बुंदों LP मास्टार जानोबा आन्डार मेट्रिकआ मोनोमोननो मेट्रिक पास LP मास्टार मोनोमोननो दा मोनोना गिबियावनो BA पास बेनि उनाव टेट बेनि उनाव DLED बेनि उनाव एप्लाइ बेनि उनावसो मास्टार बेनि अनगा गैया होनबा माया खम दंबावो फंबायमोन माया खम दंबावो बिनानावमोन माया खम दंबावो नोंथांमोन बेखायनो जों बुंदों लेखा फराय गुबुन मोनसे जों बुंदों इन्जिनियार जाया पुलिस जा डक्टर जाया आर्मी जा उकिल जाया प्रफेसर जाया नार्स जा अफिसार जाया मोबाइल फाहामग्रा जा पुलिसखौ बोरै जानो हायो मेट्रिक पास जानांगोन आर्मीखौ बोरै जानो हायो मेट्रिक पास जानांगोन नार्सखौ बोरै जानो हायो हायर सेकेन्डारि बिबाय कम्पिउटार फाहामग्राखौ बोरै जानो हायो पलिटेकनिकआव फरायनांगोन पिउ पास बिबाय होनबा माया खम दं बेखायनो जों बुंदों फंबायमोन बिनानावमोन बेखायनो जों बुंदों आइ आफा नोंथांमोन मेट्रिक फेल जानो नाङा मेट्रिक पास जा बयबो स्कुलाव थांनानै था जों बुंदों मानो बुंदों मुंला जरायाव फैनानै दाखालि बुंखांबाय आरो बेखौनो बुंबावनो नागिरदों मेट्रिक आनजादाव देग्लाय बोसोराव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननाय रक्तिम फुयाखौ स्कुलासो लानानै थांदों बिमा बिफाजों रायलायदों नोंथांनि फिसाखौ जों लांनोसै न'खरा गोरिब लांनानै फोरोंहैबाय मिथिखागौ मालाय स्कुला फरायनो हागोन रिजाल्टआ देग्लाय ओंखारबाय मेट्रिकनिया 600 नाम्बारनि गेजेराव 593 लानानै 593 लानानै अल आसामनि गेजेराव हाइस्ट नाम्बार बरायबाय बिराद खौरांगिरिफ्रा सोंबाय बिराद बिमानाव सोंग्रोदों नोंनि फिसालाखौ नों बोरै जोथोन लाया बिफानाव सोंदों नोंनि फिसालाखौ नों बोरै जोथोन लाया गावनाव सोंदों नों बेसेबां खस्थ' खालामनाय सारमोन आं 7निफ्राय 10 घन्टा लेखा फरायदों होननानै बुंदों नोंनि थांखिया मा दा आं गिबियावनो इन्जिनियार जागोन बेनि उनाव आं उननि थांखिखौ लागोन होननानै बुंदों आरो सोंबावदों नों बाइक सालायो नामा आं बाइक सालाया होननानै बुंदों आरो सोंबावदों नों मबाइल लायो नामा आं दिनैसिम मबाइल लाफेरा होननानै बुंदों नाथाय नोंथांमोन जोंनि फरायसाफोर जानो हादों रक्तिम फुया बुंदों प्रथमे मैं इन्जिनियार हूं ইয়ার পিছত কি হবা পর মই চাম তুমি কেতিয়াবা মোবাইল লইনে রক্তিমা বুंदों আজিলৈকে মই মোবাইল লোৱাই নাই তুমি কেতিয়াবা বাইক চলাইনে রক্তিমা বুंदों আজিলৈকে মই বাইক চলাই নাই দরবার নাই रक्तिम फुया मोजां जुजिनायनि सम नंगौ ना नङा बेखायनो जों बुंदों रक्तिम फुया जों जुजिनो हायाबा दिनै 2020आव इन्डियाखौ ग्रेट इन्डिया दानो नागिरदों रक्तिम मोनखौ लानानै CBSE नि रिजाल्टखौ जों नायदों CBSE नि मेट्रिक रिजाल्ट 500 नाम्बार टटेल 500 नाम्बारनि गेजेराव अल इन्डियायाव 3 फरायसाया 1 नम्बर लानानै हाइस्ट नाम्बार लादों 499 1 नाम्बार खम सासे फरायसानाव सोंदों खौरांगिरिफ्रा नों गोजोननाय मोनदोंना मोनाखै सार आं गोजोननाय मोनबाय मानो अल इन्डियानि गेजेराव हाइस्ट नाम्बार लानानै गोजोननाय मोनबाय सासेनाव सोंबाय नों गोजोननाय मोनदोंना मोनाखै सार आं गोजोनाखै मानो गोजोनाखै आंनिखौ 1 नाम्बार दानबाय बेखायनो आं गोजोनाखै आरथिआइ होबायनो दिनै जाय साबजेक्टआव 1 नम्बर खम मोनदों बे साबजेक्टनि खाथाखौ नायफिननो थाखाय एन्सार शीटखौ नायफिननो थाखाय आरथिआइ होबायनो गथ'आ तो बे जाबाय CBSE नि छात्र
बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन फरायसा फंबाय बिनानावमोन दिनैनि मुगाया सिबिसिनि छात्रजों जुजिनायनि सम बेखायनो लेखा फरायनायनि सम नाथाय नोंथांमोन जों जायखौ लुबैदों जों जायखौ हास्थायदों जों गेरेमसा बर' हारि जानो नागिरदों सोरखौ लानानै 70 बोसोरनि आबौखौ लानानै नङा 60 बोसोरनि आबैखौ लानानै नङा 50 बोसोरनि आदाखौ लानानै नङा 40 बोसोरनि बाजैखौ लानानै नङा दिनैनि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ लानानैसो नाथाय जोंनि सेंग्राफोरा जोंनि बिनानावमोना जोंनि हास्थायनायाव दै गुसु लुनानै होदों जोंनि लुबैनायनि हेंथा खालामदों बेखौसो जों दुखु मोनदों मानगोनां गेदेमा नोंथांमोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बर'फोरनि थासारिया ओरैबायदि थासारियाव दं रन्जित शेखर मुसाहारिनि फिसाज्लाया रन्जित शेखर मुसाहारि जाफिनगोन ना जाफिनला खाफाल हमनायनि सम हाग्रामा महिलारिनि फिसाज्लाया हाग्रामा महिलारि बायदि दिग्रायारि जाफिननो हागोन ना हाया खाफाल हमनायनि सम सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिनि फिसाज्लाया सानसुमा खुंगुर बायदि जाफिनगोन ना जाफिनला खाफाल हमनायनि सम मानो ड्राग्स जाग्रा सेंग्राया रन्जित शेखर जानो हाया ड्राग्स जाग्रा सेंग्राया सानसुमा खुंगुर जानो हाया ड्राग्स जाग्रा सेंग्राया हाग्रामा जानो हाया बेखायनो बिफा बिमाया दिनै दुखु जानो गोनां बिमा बिफाया दिनै सिन्था जानो गोनां जादों आंनि इंराजि मिडियामाव फोरोंबाय आंनि फिसालाखौ बर' मिडियामाव फोरोंबाय प्राइभेट स्कुलाव मिजिंआ जाबाय आसाया जाबाय इन्जिनियार जानांगौ एसिएस मोननांगौ नाथाय 9 ल' मोनदों बाइक होनोबा होआबा दिनैनिफ्राय स्कुलाव थांला मबाइल होनोबा होआबा दिनैनिफ्राय स्कुलाव थांनाया बन्द दिनै जों साननो गोनां जादों होनबा बे फंबायमोनखौ लानानै गेरेमसा हारि दानो बे फंबायमोनखौ